Hello friends, welcome back to my channel. नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बरायबा हरनाय थाबाय। दिनै मोनसे नोंथांमोननि थाखाय गोदान रेसिपि लानानै फैबावबाय। नोंथांमोना टाइटल एबा थाम्बनेलाव नुनानै मोनथिखाबाय जानांगौ आं दिनै माने रेसिपि लानानै फैदों। बे जाबाय नोरसिं बिलाइ। आं दायो गिबियावनो नोरसिं बिलाइखौ खानानै लाग्रोनोसै। गोबां मोजां गोरलै ओंखारनानै दोङो बिलाइया। आं बिनि बिजौखौल' खागोन गोरलैखौ। नोरसिं बिलाइखौ सिनायै रावबो गैया। बेदर आरो ओंख्रिफोराव होयोब्ला जोबोद मोजां मोदोमो आरो स्वादबो फैयो। दायो आङो नोरसिं बिलाइखौ खानानै लाखांबाय। लोगोफोर, बेयो जाबाय खिफिलेवा बेन्दों। खिफिलेवा बेन्दोंखौबो आं गोरलै नायनानै खानानै लाबाय। आरो बेयो जाबाय aaयरासि बिलाइ। मोनथाम गुबुन बिलाइजों मिक्स खालामनानै आङो नाजों संगोन। जोबोद गोथाव जाखायो। लोगोफोर, नोंथांमोना जाफेरबायना जाफेराखै नाजों आरो खिफिलेवा बेन्दोंजों? जोबोद खवाद जायो। आं दायो मैगं बिलाइखौ मोजाङैनो सुनानै लानोसै। आं दायो मैगंखौ सुखांनानै हानानैबो लाखाबाय। दायो बेखौहाय मिक्साराव ग्राइन्ड खालामगोन। हानानै लानाय मैगंखौ आङो मिक्साराव होनोसै आरो बेयाव एसे दै लुनानै होगोन जाहाथे मोजाङै गुन्दै जायो। दायो खोबनानै होनोसै। अन खालामबाय। दायो आं बिलाइखौ नायनोसै। अफ खालामबाय। वाव, जोबोद मोजां गुन्दै जाखाबाय। दायो बेखौ आं गुबुन मोनसे खांसियाव लुस्लायनानै लागोन। आं बिलाइखौ गासैखौबो गुन्दै खालामनानै लाबाय। आं दायो ओंख्रिखौ संनो थाखाय रेडि खालामगोन। फानलु गुन्दै, सामब्राम गुफुर, आलु दरसे, पियाज दरसे, आरोबाव लागोन आङो जिरा, आरो तेज बिलाइ गांसे। संनो थाखाय गासैखौबो रेडि खालामजोब्बाय। गिबियावनो आङो नाखौ एवग्रोनानै लाग्रोगोन। आरो फारसेथिं जानो थाखाय ओंखामबो बहाय खालामदों। ओंखामाबो गोदौबाय। दायो नाया एवनाया जाबाय। दायो नाखौ गुबुन मोनसे प्लेटावहाय खांनानै लानोसै। ना एवनायाबो आंनिया गासैबो रेडि जाबाय। दायो ओंख्रिखौ संनो थाखाय मोजाङैनो अरखौ होनानै लानोसै। दायो सारायखौ जानबाय। दहाय ना एवनानै लानाय थावआवनो आङो ओंख्रिखौ सेरगोन। गोथां ओंख्रियाव एसेबां थाव होनो नांलाया। थाव एसेयावनो आं गासैखौबो सेरनानै लाखाजोब्बाय। जिराखौबो एड खालामगोन। दायो आलुखौ एड खालामगोन। दायो आं एड खालामगोन लिफ ग्राइन्डेडखौ। गेजेर जों बेफोरबायदि लिफनि गोथां नेचारेल बेबायदि ओंख्रि संनानै जानांगौ। अब्ला जोंनि उदैफोराबो मोजां थायो, हेल्दिया मोजां थायो।
दायो आङो एवनानै लानाय नाखौहाय एड खालामगोन। दायो आं एसे संख्रि सारस्रोनानै होनि, बा एसेबां होआ, नांनाय जखानि, मानो होनोब्ला ना फ्राय खालामनायावबो नायावबो संख्रि होनाय दोनखायो। दायो बेखौ अपेन कुक मोजाङै गदौ होगोन। दायो ओंख्रियाव होनाय आलुखौ एसे नाख्रुबनानै होगोन, जाहाथे ओंख्रिया बांसिनै टेस्ट जायो। आंना ओंख्रियाबो मोनहां जाबाय, आलुआबो मोजाङै रुइबाय। दायो दसे सम अरदाबाव मोनहोनानै खांनानै दोनगोन। दायो आंना फिश ग्रीन सुपआ जाबाय। लोगोफोर, जुदि नोंथांमोना बिब्दि ओंख्रि संनानै जाफेराखैब्ला संनानै जानानै नायदो, जोबोद गोथाव जायो। Friends, if you like this recipe, please go and try out this recipe. खिफिलेवा बेन्दोंजों नारजि आंना रेडि जाबाय। दायो आं गुदुं ओंखामजों जानोसै। Friends, if you like this video, please do subscribe, like, share for more videos. Bye bye. Love you all. Thanks for watching.